lagi tuh. Pani. Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरोना मा होनो दै फैबाय नालाय आराम दुगैना लाबाय खर' सर' लाबोना लाबाय न'आव फैबाथ' माने खुसियानो लाजाखाया बिराद मोजां नाङो जा जसना आंखौ दुगैनाय नुनायखाय माने बहाबा थांगोन नंबाय थादों आरो बामजानो माने गाबदों आरो माने ओमफ्राय आं न'आव थांबा बांसिन मेख्ला गानो दै लोगोफोर माने खामानिबो मावनाय जायो आरो फारसेथिं जा जसना बिराद लेथ्रा खालामजोबना होयो माबा माबि खालामनानै ओंखायनो मेख्ला गानना लाबाय आरो दुगैखांनानै थ' दिनै सानसे आं मा खालामगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आंनि बिबार गायनाय थ' खाथिनि बेयावबो खुमब्रा दंबावोसो पुरा न'थिंनि लोगोफोर मैगङानो मैगं ओमफ्राय लोगोफोर आं साहा लोंखांनानै दसे लामायाव फैदों आरोना जोंनि लामा गामियानो मा होनो जोंहानि हासबेन्डआ माने फैगोन आं सिगाङावबो सानाखै आरो लोगो मोनगोनबो सानाखैमोन बुंखादोंमोन जे माने फार्स्ट सिडुला माला जोबगोन मिथिया होननानै मायंआव थायो नालाय शुटिंआव मायंआव सोलिदों आरोना 20 दिनसोनि शुटिंमोन खोमा बिसोरना ओमफ्राय नै दा सानसेनि थाखाय माने बिसोर गुवाहाटियाव फैदों आरोना मैया हराव फैदों मैया हराव फन खालामदों नों बहा दं होनना सोंदों आंखौ आं न'आव फैबाय होनदों माने नेट नाङा नालाय आं मेसेज फन खालामदोंमोन नेट नाङिखाय बे नुखायाखै आं फैनायखौ मिथियाखैमोन ओमफ्राय आं हराव बुंनो मोनबाय आरो आं न'आव फैबाय ओमफ्राय सानथामसोनि थाखाय सुटि लाना फैदों आं थ' माने बेबो दिनै सानसेखौल' सुटिमोन आरो दिनै 30खौल' ओमफ्राय दायो माने दिनै होमबा आं 30खौल' थांब्रबनानै गाबोन 31आव फैफिननोसै होनना बुंदों आरो फाइनालि आं हासबेन्डखौबो लोगो मोनसिगोन न'खरनि गासिखौबोथ' लोगो मोनबाय बिराद खुसि आरो आङो जसलिनो एसेबां ओंखाम होदावो आरो एसे माम होदों आरोनो आंनि खिया माम जानो लोंबाय आरोनो आंनि मा लोगो हामा मामा गावबो हारसिं दांना जानो मोननांगौ गावहा खामफ्लायाव जिरायलायनानै दांना जायो एसे ओइ हामा उननि ओंखामखौ जानो लानोसै रङालाव ओमफ्राय दाउदै एवनाय बुद चाटनि ओंखामखौ जानोसै आरो बे रुमा ओंखाराखै आरो ना लोगोफोर ओमफ्राय जों बिराद थान्दा आरो बे रुमा ओरैनो सानाव जिरायना थायो ओमफ्राय जसलिनखौ बेयावनो गेलेहोबाय थायो आरो हायाव दोननानै बारा नायदो आबाया गसंनो रोंबाय ना मामा हेल' आनै मामा मोन होनदों लागाव दासो गसंनो हाबाय मामाया ओइ मामा इसोर मामा फैदो सना लागाव दासो दा दसमा बारबाय जसलिना फै मामा फैदो जोङो इन्स्टा भिडिअ बानायदों आरो कपिराइट फैखायनो आं साउन्डखौ अफ खालामना होबाय आरो ना लोगोफोर सल'ल' दामनांगौ ओरैबायदि मोसायोना बे खुसियानो लासै आरो गावनोसो मबाइलखौ नांगौ जाखाथारो माने दा बुंखासै आरो बाबुदो मादो बाजाराव थांनो नागिरदों मालाय बाजार खालामनो आं फैदोना माबा माबि लायनो थांनो नागिरदों थाब फै मेथाइ लाबफा नै लोगोफोर फंबाया हेन्डसाम ना 24 जानोसै मेथाइआ बिमायाव सुन्दुरि ना आंनानै थास' लाबोदो आलु लाबोदो बानलु हालदै ना लकेल ना गोरान जोंना लकेल बुरजा लाबोखाबाय जोंहा सानजौफुआव साहा लोंनाय हुदा दं आरोना साहा लोंनोसै जों साब्रै साया मोनसे बारा जाबाय आरो नैयावबा आग्लायबावबायसो उन्दु मामा नोङो आनिका उन्दु देसोमोन जसलिना उगै होनसै आंनि सना मायनावआ साला देरबायानो सिखा लुंगुर दुगैनोसै नामा उगै दा होन दे मामा दे
Ayo lakaya lakaya lakaya. Jai bung खालामजोबबाय नो. देनां देरबा लाजिगोन जस्लिना लान्थिथि. दुगैनोसै दे. गस्ला खुबाय उगै उगै होनना साफा थानोसै ना मामा गस्ला गोदान गानसै. माम गैया जाया इ गोमोनसो मामा. माम होननो लोंबायानो आंनि मामाया. मा जाखो मामा? माम नांगो? माम नांगो? माम नांगो सोना आदे. माम साफा थाना होयो दिदो नै. सायलायाबा. आनैनि खल' जागोन नोङो आनैनि खल'. माबा. अननायानो अरि अरा जालायोना नै. दे मोसादो दे. अननानै होन दे. दुगिथार. जोंनि मामाया दुगैनो बिराद मोजां मोनो आरोना उन्दै गोरलैनिफ्रायनो गाबनो रोंफेरायो. फुरा गाबखाया आरो. जस्लिन बिमाया बिसोरनि उन्दैसो इसा हौवा हिन्जाव खानैबो उन्दैसो. देनां नुबाय थागोन नोंसोर नायनोसो बालायगोन. नुवाखै गसंखांलाय नालाय गसंनोल' रोंबाय मा दुगि राफोद रुफुद्रार मानसियानो. जेन थाबायनो रोंनाय बायदिनो. आमा ओइनोबो गाबा आरोना इयो जि मोजां मोनो. आयु इसोरना इसोर आबा आयु आमा ओइ जस्लिन जस्लिन सोमोन्दो नायलाय सोमोनलाय मामा cuma जस्लिना दुगैखांबाय दै गुदुं लोंनोसै ना मामा दै गांदों मेथाइ जानाया ओमफ्राय नायदो नुवाखै जस्लिना mulainya like kok ada like kok mulai जानो नुवाखै मा जादों इयो जि मोजां मोनो मुलि जानो नुवाखै बा मेगन मिसिबथारायथारदों जस्लिना मुलि जानो बा गोथाव गैला दे मामा गैला